हेल' लोगोफोर, दिनै 19 आगस्ट आरो बे समाव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों गासै मोन 6था खौरांफोर। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन गोबां रायजोनि फरायसालिनि खोथा, कर'नानि खोथा आरो साख्रि बाख्रिनि खोथा गोबां नुनो मोननाय जागोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुनो हागोन। अदेबानि नोंथांमोना थाम्बनेलाव नुखाबाय जानो हागौ। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन फैगौ 21निफ्राय 30 आगस्टनि गेजेराव सरकारि फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि फोरोंगिरिफोरजों लोगोसे गासैबो बे फरायसालियाव सोमोन्दो गोनां स्टाफफोरा COVID-19 टेस्ट खालामजाथारनो नांगोन होनदों आरो बेनिफ्राय साफ्रोमबो नेगेटिभ मोननायफोरा 1 सेप्तेम्बरनिफ्राय फरायसालियाव थांथारनांगोन, अफिसाव थांनांगोन होनदों। नाथाय फरायसालियाव फरायसाफोर थांथ'नो मोननाय नङा जेब्लासिम मिरु सरकारा बेखौ बिथोन होआ अब्लासिम फरायसालियाव फरायसाफोरा थांनो मोननाय नङा होनदों। अदेबानि क्लास जानाय नङा आरो। नाथाय बिथांमोनखौ फरायसालिनि मावख' बा अफिसाव थिनहरनाय जादों 1 सेप्तेम्बरनिफ्रायनो। दा बेवहाय मा मावनांगोन बेखौ उननि समफोराव सरकारा बिथांमोननो माबा मोनसे फोरमायनानै होनो हागौ। नाथाय मैयानि जिनाखि 18 आगस्ट खालि सोलोंथाइ मन्थ्रिया गावनि खौरांगिरि मेलाव फोसावदों, बेयाव बेखिनि बाथ्राखौल' बुंनानै होनाय जादों। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन नेक्स्टआव फैगौ 5 सेप्तेम्बर एबा फोरोंगिरि सान बेयो फैगासिनो दङ आरो बोसोरफ्रोमबो बेखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। नाथाय देग्लायनि बेलायाव सिगांनि बायदि गाजा गोमजायै फरायसालियाव फरायसा आरो फोरोंगिरि जयै बे हाबाफारिखौ खुंनो मोननाय नङा होनदों। फरायसाफोरा ज'यै फरायसालियाव फोरोंगिरिखौ लोगो हमहैनो मोननाय नङा। अदेबानि अडिट'रियाम एबा मिटिं न' गिदिरफोराव 1000सो मानसि थानो हानाय केपासिटियाव 150सो मानसि थानानै बे हाबाफारिफोरखौ खुंनो हागौ होनदों। दा अब्ला बेखौ जों साफ्रोमबो गोसोआव लानो नांगोन। जाहोना जादों COVID-19नि थाखाय। दा बेखौबो मैया 18 आगस्टनि खौरांगिरि मेलाव बिथाङा फोरमायदों, सोलोंथाइ मन्थ्रिया। बेनिफ्राय आरो 3 नम्बराव मोनगोन फैगौ 27 आगस्टआव आसामनि LP आरो UP मोन्नैबो प्राइमारि लेभेलनि फरायसालिफोराव 7000सो फोरोंगिरिफोरखौ एपइन्टमेन्ट होनाय जासिगोन होनदों। दा बेवहाय 7000सो होननानै बुंनायाव गोबाङानो कनफिउस जानो हागौ। दा बिथाङाबो मैया कनफिउसन खालामनानै बुंखादों जे दासिम एक्जाक्ट डेटा मोननाय जायाखैनो साबेसे, नाथाय 7000सोआ जाहैनो हागौ होननानै बिथाङा बुंदों आरो। दा बेयाव दासिम बिनि अनगायैबो आरो बुंबावदों बिथाङा गासै गोदानै 197था गोजौ फरायसालि हाइ स्कुल, ओमफ्राय 9था गोजौसिन गेजेर फरायसालि अर्थात हायार सेकेन्डारि स्कुल, 149था जुनियर कलेज एबा सिनियर सेकेन्डारि, बेनिफ्राय 27था कलेजफोरखौ सरकारि खालामनाय जासिगोन होनदों। आरो दा बेफोरनि गासैबो फरायसालिफोराव गोजाम माने सिगाङाव मावखानानै सरकारि जायै सरकारि फरायसालियाव थाखानाय, बेनिफ्राय गोदानथार फरायसालिफोराव थिसनजानाय फोरोंगिरिफोर गासै 3000निबो बांसिन फोरोंगिरिफोरखौ सरकारि हिसाबै एपइन्टमेन्ट होनाय जागोन होनदों। आरो बे बाथ्राखौ मैया 18 आगस्ट खालि सोलोंथाइ मन्थ्रिया खौरांगिरि मेलाव बेखौबो फोरमायनानै होनाय जादों। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन आसामाव 18 आगस्ट खालि 6 कर'ना भाइरासजों थैनानै थांबावदों। बिथांमोनहा जादों नुनो मोनगोन सनन्दराम देखा, बेनिफ्राय बिक्रान्त सिंह छेत्री, बेनिफ्राय दङ गौरगपाल बिश्वास, बेनिफ्राय सैफुद्दिन, बेनिफ्राय दङ सुभाष चन्द्र आचार्य, बेनिफ्राय दङ प्रदीप कुमार सिंहा। दा बिथांमोन आरो बिथांमोनजों लोगोसे मैया अदेबानि 18 आगस्ट खालि 2534सा गोदान केस मोनदों आरो 1560सा डिसचार्ज खालामनानै होनाय जादों। दा टटेल 82201 पजिटिभ जालांबाय, बेनिफ्राय डिसचार्जआ 59293। दा एक्टिभ दं हिसाबै 23701, थैनाया 200 बारलांनानै 203 जाहैबाय। माइग्रेटआ बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बर'नि गागि लिरगिरि बिथां राजाराम बसुमतारी, बिथाङा गैलिया होनदों, रुंसारि जालांबाय आरो बियो थांनाय 17 आगस्ट खालि जादों गावनि न'आवनो होनदों। दा बिथाङा 1961 मायथाइनि 1 मार्च खालि जोनोम मोनदोंमोन आथिखालनि धुबुरी जिल्लायाव थानाय सन्तसपुर गामियाव। नाथाय उननि समाव बिथाङा खारलांनानै कार्बि आंलं जिल्लानि सनारिजान गामियाव थांदोंमोन होनदों बिथांनि न'खरा। दा बिथांनि जिउमानि थाखाय आरो बिथांनि न'खरनि थाखाय इसोरनिसिम आर'ज गाबनाय थाहैबाय। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन साख्रिनि रादाबनि बेलायाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। फैदो मा साख्रि, बाहाय अरिजिनेल एडभार्टाइजमेन्टआवनो नोंथांमोनखौ लानानै थांदिनि। दा बाहाय दङ साख्रिनि रादाबनि बेलायावहाय रिक्रुटमेन्ट फर 5 पस्ट जुनियर एसिस्टेन्ट मोनबा, बे जाहैबाय हेडक्वार्टार लेभेलाव, बेनिफ्राय 32था पस्ट जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलाव, आरो बे जागोन बेखौ मेनेज खालामदों पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ, स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ। बेयावहाय मा दङ नोंथांमोनहा नुनो मोनबावगोन मोनसे पस्ट स्टेन'ग्राफार ग्रेड 3नि हेडक्वार्टाराव। दा बेयाव
मा एबा माब्ला एप्लाइ खालामनांगोन दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै लांनि। फार्स्टआव नुनो मोननाय जागोन एप्लाइ खालामनाया अनलाइन जागोन, बेनिफ्राय स्टार्टिं डेटआ 24 अगस्टआव जागोन, बेनिफ्राय लास्ट डेटआ 12 सेप्टेम्बर। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन फार्स्टआव केटेगरि वाइसै बबेयाव बेसेबां नोंथांमोना नायना ला, स्क्रिनशट खालामनानैबो लानो हानाय जागोन। जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार लेभेलनि थाखाय एसटि प्लेनाव नील गैया साबायाव। बेनिफ्राय आं एसटि प्लेननिखौल' खिथालांबाय थागोन, बेनिफ्राय बाखिया गावबागाव गुबुन नोंथांमोना नायदोंबा स्क्रिनशट खालामनानै नाय, नङाबा नायबाय थानो हागोन, जेबो नङा। जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलावबो एसटि प्लेनानो गैया। बेनिफ्राय कम्पिउटाराबो गैयायानो होनजायो, स्टेन'ग्राफारावबो गैयायानो होनजायो। नोंनाव नुनो मोन्दों एसटि आरो एससि मोननैयावबो नील, नाथाय जायफोर बिथांमोना एसटि हिल्सनि बिथांमोना मोनगोन। अबिसियाव दङ, MOBCआव दङ, EWSआव दङ, आनरिजार्भआव दङ। दा बेयावहाय एसटि प्लेन एबा एससि बिथांमोना गैया होननानै गोबाङानो साननो हागौ, नाथाय बेयाव आनरिजार्भआव बयबो एप्लाइ खालामनो हानाय जायो। गोसोबा एप्लाइ खालामनो हानाय जागोन। मेलआ जुनियर एसिस्टेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलाव 11टा दङ, बेनिफ्राय 4 फिमेल दङ। बेखिनि दुखु मोननो हागौ गोबाङानो एसटि प्लेनाव गैया हिसाबै, नाथाय जेखौ फोसावनांगौ बेखौ फोसावनानै होनाय जादों, बेनिखायनो नोंथांमोना जेबो साननो नाङा। ओमफ्राय क्वालिफिकेसनखौ नायना लायोबा मोजां जागोन। जुनियर एसिस्टेन्टनि थाखाय ग्रेजुवेट आरो 6 मान्थ मिनिमाम कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन, डिप्ल'मा थानांगोन। स्टेन'ग्राफारावबो बेनो ग्रेजुवेट, बेनिफ्राय बेयावबो कम्पिउटार नलेज थानांगोन। बेखिनि। आरोबाव टाइपिं स्पिडनि खोथा दङ, 80 WPM इंलिसाव स्टेन'ग्राफारनि थाखाय बे। दा बेखिनिमोन साख्रिनि रादाबनि बेलायाव। दा बेखिनिमोन खौरांफोरनि गेजेरावहाय बेफोरनो। उननि खौरांफोराव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।